नै बिनानावनिया बिराद लाख लाख दङ फल'वार होनलायनाय औ एसेबो मोनाखै होनलायनाय नोंसोर जुदि फैसा मोनजानो लुबैथारदोंबा नैबे एसकिंखौ लोगो हमथारनांगोन लोगोथारगोन हिट जायो दै एसकिं नोंनिया हिट जायो नायनानै होनलायथारगोन आरो मिनिनो ओंखारना ओंखारा मिथिया दै एसकिंआ खिन्थु मिनि थाबनायनो खोनायो होनलायथारो जारलासोलै एसकिंनिया रायज्लायनाया पुरा कमेडि थाङो दै सिरियासबाबो आं नोंनिखौ कमेडि साननानैसो नायो नङा होनलाय ओमफ्राय मोनसेसो होबावदो नोङो हाजारखि फल'वार थाथों फैसा थाइसेबो मोना नोङो फल'वारजों फैसा मोनाथ' फैसा मोना एसकिं फल'वारजों फैसा मोना औ ओमफ्राय एसकिंआ जोंहा मिथिखायो आमाया मिथिखायो कमेडि गरमनि मानसिफोरखौ ओरैनो माइन्ड फ्रेस खालामदों आरो माने मिनि होनानै माइन्डफोरखौ माने गरम बरिं मोनोना मानसिफ्रा गरमफ्राव फाग्ला 36 गाहाम थाङो 35 गाहाम थाङो 37 गाहाम थाङो गरमा मिनिनानै माहाय गोलोमगारथों गोलोमगारथों गोलोमनाया मोजां ना